गामियाव सासे आबै जानाय मानसि थैदों जोंनि न' खाथिनिनो आंनि लोगोनि बिमा मानसिया बुरिबायमोन बैसोआबो जाबायमोन लोमजानानै जब्रा जाबायमोन खस्थ' मोनबायमोन आबैया नाथाय बेसेबां थावरिबावनो गावनि लोरबां देहाखौ लानानै गावनि देहाखौ नागारलांबाय दिनै फुंनि 7 बाजियाव आरो जोङो गामिनि बयबो रायजो राजा ज' ओंखारनानै आबैखौ जोंनि गामिनि ससाननि बै लुखानाय न'आव सावगासिनो दा गामियाव मानसि थैयोब्ला ज' ओंखारलायनाया बयनिबो गामियाव दं जोंनि गामियावबो जों ज' ओंखारो गावनि खामानिखौबो दोनथ'नानैबाबो नांगौबा जों ओंखारबोयो दा आं बेखौनो बुंनो सानो समाजाव गोरोबलायनानै थांनानै थानांगौ आरो हेफाजाब होलायनांगौ गावजों गाव मानोना नों दानागार आं दानागार थांनानै थानांगौ जों गामियाव अनज्लायनानै समाजखौ फोथांनानै लाखिनांगौ आरो आं मोनसे खोथा इम्पर्टेन्ट खोथा खोन्थानो सानदों बे जाहैबाय जोंनि गामियावहाय दासिमबो नार्जारि होननाय जे नारजि अरगारनाय बे नियमखौ जों फोथांनानै लाखिनानै दं जोंनि बर' बोराइ आबै आबौ गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नियम जाहैदों बियो बबेबा गामियाव दङ गैया आं मिन्थिया नाथाय जोंनि गामियाव दासिमबो दङ बै आदैया जाहैबाय नार्जारि बेवहाय जोङो दा सावखाङोब्ला न'आव थांफिननाय समाव बे नारजिखौ जोङो अरगारनानै दै सान्थि सारनानै सोरबाया न' फारसे थांगोन आरो सोरबाया बेयावनो दुगैखालांगोन आरो दिनै बिराद गुसु दिना दिनै खय थारिख 29 डिसेम्बर बिराद गुसु दहाय फुङावथ' अखा फिसा हालायलायबावदोंमोन बेखायनो जों नै जेकेट टेकेट गाननानै फैनाय जादों दै सान्थि सारनानै नार्जारिखौल' अरगारनानै थांसै न'आव दुगैसै आरो आं बिदि सानदों मालाया दा दुगैलांनोबो हागौ दा एसेनोसै नायलांदो भिडिअखौ आरो चेनेलखौ जि ब्रह्म बड'सा चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों थेंक इउ बाय बाय दैलाङाव साबा जायो Normal kes. Papır fını zaylı. Papır fını zaya matı. Mojan topla. Apa iri apa? Hele Abwi, nang ba nang ang bang se jin ni phe. Na ro ka bai. Nyom kanuna ta barai yo. Bayang kit ta bai le. Nei, ayo, नियमखौ खेबनानै दोननां ha? नियमखौ खेबनानै दोननां बावगोन ना देनां उन्दैफ्रा